Aduh, ini mau sang nama siapa? Hah? Aduh, hai kalam. Omprai mak. Mau sang nama siapa ngelai? Ngelai. बैसागोनाय थांबाय दङ आलाम थादा लांबाय थानोसै दङ नै दा जोङो जेनेबा फैनानै गारि चेन्ज खालामबाय ओमफ्राय दा नै दा फेस्टिभेलबो दङ बेवहाय डाइनेस हटेलाव दा बेवहाय द'थि खेब बेवहाय फालिनाय जागोन कालचार बेयाव थांनानै नायलांफैदों मा जायो रखमा दुरबल जादों बेलाय गरम नांदोंना गरम नांदों ओंखायनो जालायलांदों ओंखाम ओंख्रि बिराद लाजिला बैनाया इखौबो हाबावनानै फाइनालि जों थांबाय दङ दिनै बैसागुआव थांगासिनो आरोना जोङो बैसागोनि मा मेथाइ खननांगौ जादों सिख्लाफोरखौ स' नायनोसो थांखागोन बायदि मोनदों मानसिया नायगोन बहुद गोमो गोथां मानसि नुगोन जों दिनै ओमफ्राय मोसानो नाजागोन औ दे एसे गोबाव सहैसिगोन बारा गोबाव गैला ओमफ्राय नै बेकग्राउन्ड सिस्टेमनि गोदान बानायबाय सिगांथ' बेबायदि बिल्डिं गैयामोन बे एरियायाव जेनेबा मा होनो मुम्बाइनि बे टल'जा एरियायाव बांसिन फेक्टरि जेनेबा ना कम्पानि एबा नाथुर बासिनाय बेफोरबायदिखौ बांसिन नुनो मोननाय जायो बांसिन फेक्टरि दङ बेफोराव बेवहायनो गोबां कम्पानि दङ नै लोगोफोर प्रग्रामालाय मिथिबाय चेन्ज जाबाय आगोलनिसो आगोलथ' मोदोमफोराबो फिसामोन नालाय ओमफ्राय दाथ' मोदोमबो जाबाय एसे मोदोम जाबा बेनो बे महरा बोरायाखैब्रा नैयावनो प्रग्रामा जादों लोगोफोर बेवहाय नायलांबाय थाबानो जाबाय नै दा जोङो प्रग्राम खाथियाव फैनानै फुङावबो जेबो मोनजाबोआखैमोन नालाय बेनि थाखायनो दा जोङो दसे नै दा लान्च खालामसै मर्निं टाइमनि लान्च आदै नाहरनाय लान्च जानोसै ना बे आंनो गोदैखौ ओमफ्राय साम'सा जाग्रोसै लोगोफोर ओमफ्राय दा नै प्रग्राम जाबाय दङ फेस्टिभेल ओमफ्राय बेयाव नै जानोसै साम'सा ओमफ्राय बरा पाव मोनसे बेसे जाबावगोन बैनो जादो दे ना मोजाङै जादो नै दा जोङो एन्ट्रि मोनबाय नै ओमफ्राय दा मानसिफोर सफैथ'वाखै लोगोफोर दा नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन फारि फारि ओमफ्राय जोंजों लोगोसे फैदों लोगोफ्रा ओमफ्राय दा प्रग्रामा दा लासैनो जागोन नै आदैया गामसा सोलायबाय नै लंपेन्ट खुनानै नै गामसा गानबाय दा नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन उनाव लोगोफोर आर'नाइजों बरायनाय जाबाय बयबो अननानै आखाइ खबनाय फंबायखौ गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे दासान्दि मा मावबाय थादों आरो मा आथिंखौ लांनानै जोङो बोर आशीर्बाद लायो बिसोरनि अननायखौ जों नाजावनानै लायो आरो मा जाबाय बेजों लोगोसे जोङो कि बे फैगौ बोसोराव जेनेबा जों मोजाङैनो मोजां बिदिनो रुजु रुमु अनलायनानै बोसोरसेखिनि समखौ जोङो बारहोनो हायोना बेबायदिनो थिग नै दिनैनि सानावबो जोङो अफकर्स जोङो आसामाव गैयाबा जोंनि बड'लेण्डआव गैया जों मुम्बाइआव थानानैहाय जों बे एखे मोन्दांथिखौनो एखे सान्थौजोंनो जों जेसेबांनाखि गैया मानो बेयावहाय ज' 100 बा 200 बा 300 मानसि सुबुं अनजिमाजों जोङो जोंनिफ्राय बैसोआव देरसिन दङ जोंनिफ्राय बैसोआव उन्दैसिनफोर दङ आरोना जोंनि बैसोआव बिफाफोर जानाय दङ जोंनि थाखाय बिमाफोर जानाय बैसोआव दङ
बिदाफोर दङ बिनानावफोर दङ बिब'फोर दङ ना जोङो थिग बेबायदि बर'आव सावथुन होनामा ना सावथुन मुलुगनि साक्सेसफुल सासे सोद्रोमा जाय जोंनि जातिखौ जोंनि हारिमुखौ जोंनि कालचारखौ जोंनि आइडेन्टिटिखौहाय दिनैहाय स्क्रिनाव दिन्थिफुंनानै गोबां मानसिफोरखौहाय बुहुमनाङैबो नट अनलि जोंनि भारतावल' नङा गुबुन जायगाफोरावबो बा उइदिन इन्डिया जोंनि जातिखौहाय सिनायथि होनाय दिन्थिफुंनायाव गोबां रल दङ आब' Khulumbai, namaskar. Very nice to see you all. Thank you very much for this invitation for this get together for Baisagar. मैं आपका समझ में आ रहा है कि लॉकडाउन के बाद this is just the second time, third time जो ये हो रहा है आपका बहुत अच्छा लग रहा है इतना सभी lovely doknas the ladies are wearing and all the festivities are there, so please do enjoy the celebration. मैं यहाँ पे माबानि थाखाय कन्टेक्टआव फैनो थाखाय आंहा गोसो होननानै मेसेज हरदोंमोन नाथाय कारेक्ट मानसिनियाव आंनि मेसेजआ थांखोना थाङाखै मिन्थिला कन्टेक्ट जानो हायाखैमोन जायखिजाया दायो बयबो आखाइ खमना हो बयबो रंजा बैसागु बोथोर Saleh ओंखाम जायाखै दे ओमफ्राय नै बाजियाबो दासो जानो नागिरदों ओमफ्राय बोनाय दङ दे जा मोजाङै जादों प्रग्रामाव फैदोंमोन नालाय मुम्बाइ ससाइटिनि ओमफ्राय नै गासिबो सालथेयाथ' ओंखाम जायाखै दे सानजौफुनि लान्च जाना लाबाय दा दसे उनाव माबाफिनसै दा मेमजों फार्स्ट टाइम नुबाय दिनै रियेलाव मेमखौ आंनि हिन्जावनोबो बावै सोरबादि दिनै सालथिखौ लोगो मोनबाय माबोरै सालथे खबरफ्रा फै सालथे मोसानो फै बिराद सालथे जेबो नङा गाज्रि
लोगोफोर नै दा जोङो प्रग्रामा जोब्बाय नालाय नै दा थांसै जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर नै दा जोङो आदैयाथ' उन्दुलांबायानो नै दस्रा फांसन नायै नायै मेंलायनाय उन्दुलांबाय ओमफ्राय नै लोगोसे दङ नै आइफन 13 मालिकआ बिथाङाबो मबाइलानो चार्ज जोबनानै गोमोलांबाय माबोरै नांदों जोबना थांबाय माबोरै नांनोसै मोजां नाङासैलै आङो गोसोखौ एसे बोरैबा मोनदों औ जेनेबा फिलिंसखौ थांनाय बोसोरनिफ्रायनो थांनाय बोसोरनिफ्राय इन्ट्रेस्ट मोनासै आरो जीतू भाई ओ जीतू भाई अरे बोल ना वो फेस्टिवल कैसे लगा तू अच्छा है हाँ आज तो तू डांस भी नहीं मारा मारा है ना तुम जब अंदर था तब हमें थोड़ा सा लेने मिला नालाय जों नै दा रुम फारसे थांबाय दं दा बेखिनियावनो आङो आंनि ब्लगखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर